अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों बे समाव बे जाहैबाय मध्य प्रदेशनि जबलपुरनि जय सिनियर हाई सेकेंडारी स्कूल नोंथांमोना अलरेडी ट्रेलाराव नुनो मोनखाबाय जे मोनसे स्कूलनि जि बोर्ड दङ बे बोर्डखौ माखासे मानसिफोरा सिफायगासिनो दङ दा अनजाग्रा प्रियफोर मानो सिफायखो मानो बे घटनाया जादों बे घटनाया मा बेफोर गासैखौबो नोंथांमोननो डिटेल्सै आं जोबनाय फारसे मोजाङै बुंहैगोन दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन बेखौनो बुंनो नागिरदों जि बे जाहैबाय मध्य प्रदेशनि जाथाय जबलपुर होननायनि आरो मोनसे स्कूल जाय स्कूलनि मुङा जाहैबाय जय सिनियर हाई सेकेंडारी स्कूल येस अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना जोबजासिम नायगोन माखासे सुबुंफोरा स्कूलनि बेनारखौ सिफायदों माखासे मानसिफोरा हाल्ला खालामदों माखासे मानसिफोरा जय श्रीराम बुंदों गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो स्कूलनि सायाव एटेक खालामदों दा मानो एटेक खालामदों जोबनायाव बुंगोन गोदान सोरबा जुदि फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोदान गोदान ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर थोंजोङैनो नोंथांमोननो बे रादाबनि भिजुएल जि भिडिअ दङ बेखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै नोंथांमोना नायग्रोदो सीनियर सेकेंडरी स्कूल नाम के उस स्कूल के संचालक ने अपने व्हाट्सएप पर स्टेटस लगाकर भगवान राम का अपमान किया। इसी के बाद बजरंग दल और विश्व हिंदू परिषद के वो लोग स्कूल के संचालक को घेरने के लिए स्कूल तक पहुंच गए और उन्होंने वहां जमकर हंगामा किया। बजरंग दल और विश्व हिंदू परिषद से जुड़े कुछ लड़के उस स्कूल के गेट पर चढ़ गए। उनमें एक लड़के ने स्कूल के बैनर को पकड़ा और तभी दूसरे ने एक धारदार हथियार की मदद से उस बैनर को बीच से फाड़ दिया। हंगामा कर रहे लोगों ने आरोप लगाया कि जॉय सीनियर सेकेंडरी स्कूल के संचालक ने भगवान राम और सनातन धर्म के खिलाफ विवादास्पद व्हाट्सएप स्टेटस लगाया, जिसके बाद उन लोगों का गुस्सा 7वें आसमान पर पहुंच गया और विरोध जताने के लिए करीब 50-60 लोग स्कूल के बाहर जमा हो गए। पहले सूचना प्राप्त हुई थी कि थाना विजयनगर में जो जॉय स्कूल स्थित है यहाँ पे हिंदू संगठन के कुछ पदाधिकारी कार्यकर्ता इनके संचालक अखिलेश मोबिन के द्वारा व्हाट्सएप पर कुछ अनावश्यक जो टिप्पणी की गई है उसका विरोध करने के लिए यहाँ पे आए हुए हैं। इस संबंध में हम लोग यहाँ पे आए हुए हैं और अभी स्थिति को संभाल रहे हैं। हाँ, इन्हें अपना विरोध प्रदर्शन किया हुआ है। पुलिस की बातों से पता चलता है कि कोई भी शिकायत दर्ज नहीं कराई गई। अगर संगठनों को स्कूल संचालक के स्टेटस से कोई आपत्ति थी तो पुलिस में शिकायत दर्ज करवाकर कार्रवाई करवाने का रास्ता खुला था। ख्रिस्ट'नि बिसाफोर बे जाबाय मोनसे दुखुनि रादाब जेराव ख्रिस्टियान मोनसे स्कुलखौ सिफायदों आरएसएसनि मानसिफोर हिन्दू संगठननि मानसिफोर आरो बे जाथाया जानो मोननायनि जाहोना जाहैबाय जि जय सिनियर हाई सेकेंडारी इंलिश स्कूल दङमोन बे इंलिश स्कूलनि जिथु प्रिन्सिपाल दङमोन प्रिन्सिपाला रामनि बिसय व्हाट्सएप स्टेटासाव माबा मोनसे सोदोब लिरदोंमोन जेराव जि सोदोब लिरनाया हिन्दुफोरखौ दुखु मोनहोदोंमोन आरो बेनि थाखाय बे जाथाया जादों। नाथाय मा सोदोब दङमोन बे रादाबाव बे बेरखाङाखै मा सोदोबखौ प्रिन्सिपाला लिरदोंमोन बे बेरखाङाखै। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर बेसेबां मा सोदोब लिरदों बेखौ आंबो बुंनानै होनो हानाय नङा जिहेतु रादाबाव बेखौ बेखेवाखै। हयथ' माबा मोनसे सोदोब जि सोदोबा मानसिफोरखौ दुखु मोनहोनाय बेबायदि नङाबो जानो हागौ मानोना गोबां मानसिफोरा ख्रिस्टियाननि सायाव आखेट दंखायोखा ख्रिस्टियान स्कुलफोरनि सायाव ख्रिस्टियान स्कुलफोरखौ सिफायनानै होनो थाखाय गोबां मानसिफ्रा दुखु दंखायो गोसोआव मोनसे खिथिर लानाय दंखायो। हयथ' माबा मोनसे इसेल' स्लाइड माबा मोनसे बुंबाय बायदोंमोन खोमा बेखौनो गोबां सिरियास लानानै स्कुलसिम थांनानै स्कुलनि गासैखौबो सिफायहैजोबदों बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौबो जों सोलोंनांगौ दङ जाहैबाय जुदि थारैनो प्रिन्सिपाला माबा मोनसे गाज्रि बाथ्रा लिरदोंब्ला लिरमारदोंमोनब्ला बेयावहायबो जोंहाबो सोलोंनांगौ दङ। गुबुननि धोरोम गुबुननि फोथायनाय सिबिनाय खुलुमनाय सिबिनायफोरखौ जों दुखु मोनहोनांगौनि बाथ्रा गैया। जों जुदि गुबुननि खुलुमनाय सिबिनाय जाय बिथांमोना इसोर होननानै जायखौ खुलुमदों बिथांमोननि बिसय जुदि जोङो गाज्रि बुङोब्ला बिथांमोना निस्सय गाज्रि मोनगोन। जेरै जोङो जोंनि जिसु ख्रिस्ट'नि बिसय सैथो इसोरनि बिसय सोरबा माबाफोर बुङोब्ला जोंनि गोसोआव एसेब्लाबो
माबा मोनसे दुखुखौ जोङो मोनो थिग बेबायदिनो बिथांमोनाबो गोबां दुखुखौ मोनगोन दा बेयावहाय जोंबो साबधान जानांगोन अनजाग्रा प्रियफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौ एसे सोलोंनांगोन जे जोङो माब्लाबाफोर स्टेटासफोर होयोब्ला सोरखौबा रायनाय सोरनिबा धोरोमखौ रायनाय सोरनिबा धोरोमखौ मुगैनाय सोरनिबा इसोरखौ मुगैनाय बायदिसिना बाथ्राफोरखौ बुङोब्ला बे एलार्जेटिक जाखागोन सोरखौबा रागा जोंहोनाय माबा मोनसे प्रब्लेम जाखागोन दा बेयावहाय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थागोन गोबां मानसिफोर दङ गोबां मानसिफोरा स्टेटासाव गोबां रोखोमनि सोदोबफोरखौ बाहायो जि सोदोबफोरा गुबुनफोरखौ नेवसियो गुबुनफोरखौ दुखु मोनहोगोन दा बेबायदिनिफ्रायबो गाव गावखौ हमथानानै थागोन जायखिजाया अनजाग्रा प्रियफोर जि समस्या जानानै थांबाय जों बे समस्याखौ जोङो हमथानो एबा जोंनियाव हमथानो हानायनि गोहोआ गैया मानोना बेयाव दायो अलरेडि पुलिसफोराबो दङ पुलिसफोराबो नायबिजिरसिगोन थारैनो जाथाया माथो जामारदोंमोन अलरेडि नोंथांमोना रादाबाव नुनो मोनगासिनो दङ दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो जिखौ सोलोंबाय जिखौ सोलोंनांगौ दङ बेफोर गासैखौबो जों सोलोंनोसै आरो फैबाय थानाय समाव आं बेबायदिनो भिडिअ गोदान लानानै फैगोन रादाब गोदान लानानै फैगोन नोंथांमोना नेनानै थादो आरो लोगोसे खावलायफिनबावनो हास्थायदों गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन भिडिअखौ शेयार खालामगोन आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन थेंक इउ